खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय 2004 मायथाइनि 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सान फालिनायाव आल्फानि बमा बेरहोनायनि दायाव हमजानाय साद'खौ जेबो दाय गैया होननानै गुवाहाटी हाइकर्टआ फोसावफिनबाय रायखांनो गोनांदि भारतनि उदांस्रि सानखौ हेंथा खालामनानै आल्फाया थांनाय 2004 मायथाइनि 15 आगस्टआव बमा बेरहोदोंमोन धेमाजि कलेजनि फोथाराव उदांस्रि सान फालिनो थाखाय थुबुर जानाय समावनो फुंनि 8:55 धेमाजि कलेजनि फोथारनि गेटआव बमा बेरदोंमोन जायजों 19 सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन 19नि मादाव 13आनो उन्दै फरायसाफोरमोन बे जाथायनि उनाव आसाम पुलिसआ चार्जशीट फाइल खालामदोंमोन बेनि उनाव धेमाजि डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन कर्टआ थांनाय 2019 मायथाइयाव राय फोसावदोंमोन बम बेरहोनायजों सोमोन्दो थानायनि दायाव साद'नि मादाव 4खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन आरो 2खौ 4 बोसोरसिम जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन मुंफोरा फारियै दीपान्जलि बुरागहाइ मुहि हेन्डिक जतिन दुबुरी आरो लीला गगৈ बिथांमोनखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन आरो प्रशान्त भुइया आरो हेमेन गगৈ बिथांमोनखौ 4 बोसोरसिम जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन नाथाय गावसोरनि सायाव धेमाजि डिस्ट्रिक्ट आरो सेशन कर्टआ राय फोसावनायनि हेंथायै बिथांमोनहा गुवाहाटी हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामदोंमोन बेनि उनावनो बमा बेरहोनाय जाथायाव बिसोर साद'आदि सोमोन्दो दंमोन बेनि जेबो रोखा फोरमान गैया होननानै बिसोर साद'नि दायखौ रेहाय खालामनानै होबाय आरो जेबो दाय गैया होननानै फोसावबाय गुवाहाटी हाइकर्टआ ओजोंहाय गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय ओंखारनाय बे रायखौ खोनानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बम बेरनाय जाथायाव जिउ खोमानांनाय नखरनिफोरा पुलिसफोरा चार्जशीट फाइल खालामनायाव गोलाव बोसोर उन खालामदों आरो पुलिसफोरनि मोजाङै नायबिजिरिनि थाखायनो दिनै बे फिथायखौ मोननो हादों होननानै आसाम पुलिसनि सायाव खुद्रिदों आरो जायफोर उन्दै गथ'साफोरा 15 आगस्टआव बम बेरनायजों थैनो गोनां जादों बिथांमोनहा थार बिजिरनाय मोननाय नंला नामा बेखौ लानानै जिंगा सिदों आरो खुद्रिदों भुटाननिफ्राय फैनाय दैया निज्ला दैमायाव लोमसाव फैनायनि जाहोनाव 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामि आरो गुबुन गुबुन ओनसोलाव लोमसाव होफैदों आरो खेबथाम दैबाना जानायनि मादाव बेनो देरसिन दैबाना जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों दैबानानि थासारिखौ नायगिदिंहैदों 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL दोलोनि आफादगिरिजों लोगोसे जिटि दुवार दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि सुरज बसुमतारी बिथांमोनहा निज्ला दैमाया गामिनि लामाखौ बायफ्लं होफैदों जायनि थाखाय आफांथिं थानाय ओनसोलफोर सान्थिपुर रुनिकाटा बायदि गामिफोरनि थाखायबो खैफोद लाबोदों न' बां आरो लामा सामाफोरा दैमानि महर लादों जेरैथिंबो गिथावना दैबानानि महर भुटाननिफ्राय फैनाय दैया निज्ला दैमायाव लोमसाव फैनायनि जाहोनाव गामि ओनसोलफोराव लोमसाव फैनायखौ होबथानो थाखाय अरायनि थाखाय जेंनाखौ सुस्रांनानै होनो नांगोन नङाब्ला गुबुन जायगायाव थानायनि राहा खालामनानै होनो नांगोन होननानै बुंथिदों बिथांमोना बेनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ राहा लानो थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा मानोना थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांदों हा हु न' बां आबाद फोथार लामा सामा गासैखौबो दैया खुरखा लांजोबदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय दैबानाजों सैनांनाय रायजो राजाफ्राबो फोरमायथिदों दि गुबुन बोसोरफोराव जानाय दैबानानिख्रुइ बेयो देरसिन जेरैथिंबो खुरखा जोब्बाय थानो हायै बायदि जाबाय लामा कालबार बायबाय गासैबो गोदाव सोराव जानो गोनां जाबाय जानाय थानाय जेबो राहा गैया गथ' गथाय ओंखाम उखैनांदों दाउ हांसो अमा गासैबो गोजावलांजोब्बाय दुब्लिनि माइ फाथो गासैबो गोजावलांजोब्बाय जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों आरो थांनाय समाव दैबाना जानायनि थाखाय जाय फोथाराव रिलिफ थादोंमोन बे फोथारावबो हान्थुसे दै जादों बेनिखायनो सरकारा जाहाथे जानाय थानायनि राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो सरकारनिसिम खावलायहरो लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय बोसोराव मन्थ्रिया फैनानै दैबानाखौ अरायनि थाखाय होबथानो थाखाय पाक्कानि वाल बानायनानै होनो थाखाय खोथा होलांदोंमोन नाथाय बेफोर सिमाङैनो थालांबाय होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा गरिब फरायसाफोरनि थाखाय जि बेसेन नाङै मुं थिसननाय जायोमोन बेखौ बोखारनायनि हेंथायै आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि माखासे जेंनाफोरखौ लानानै चिरां जिल्ला बासुगावनि फरायसालिमायाव फरायसाफोरा धर्ना होनाय हाबाफारि लादों बिथांमोनहा फोरमायथिदों दि जाय नखरनि बोसोरनि इनकामा 2 लाखनि खम बेफोर फरायसाफोरनो गोलाव समनिफ्रायनो बेसेन नाङै मुं थिसननाय होबोनाय जादोंमोन नाथाय बेखौ आसामनि हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ बोखारनानै होबाय बेनिखायनो सिगांनि बायदिनो बेसेन नाङै मुं थिसननाया जाहाथे गोरिब फरायसाफोरनि थाखाय जायो बेनि थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा आरो बिनि अनगायैबो जायनाखि गुबुन इउनिभार्सिटिफोराव पास जानो थाखाय 30% गोनांथि नाथाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पास जानो थाखाय 40% गोनांथि बेखौ खम खालामनो थाखाय दाबि दैखांदों
मानोना पास जानो थाखाय 40% नांगौ जानायनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 99% फरायसाफोरा बेक थानो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो गुबुन इउनिभार्सिटिफोरनि बायदिनो पास जानायनि जौखोन्दोखौ 30% खालामनो थाखाय दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहनि सायाव जि जेंनाफोर सोलिगासिनो दं बेनि हेंथायैबो राहा लानो थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा। फरायसाफोरा जुदि गासैबो ओंखारनानै धरना होनो गोनां जायोब्ला गोजोन गैयै थासारि जागोन होननानैबो हुमखि होदों फरायसाफ्रा। सरकारा जाहाथे भाषणावल' गेदेर खोथा बुङालासे फरायसाफोरनि इयुनखौ लानानैबो सिन्था खालामो आरो खामानि मावो बेनि थाखायबो दाबि दैखांदों फरायसाफोरा। UPPL दोलोनि गेदेर खहा। UPPL दोलोनि लोगो आफादगिरि मइनुल हकआ UPPL दोलोखौ एंगारबाय। थांनाय बिसायख'थिफोराव UPPL दोलोनि जानानै गोख्रोङै बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन बिथाङा। नाथाय हरखाबै बिथाङा UPPL दोलोखौ एंगारबाय आरो कंग्रेस दोलोआव आखाइ हमहैनो थाखाय साखाफारा जाबाय। UPPL दोलोआव थानानै रायजो राजानि जेंनानि सायाव खोथा बुंनो हाया होननानै बुंथिनायजों लोगोसे UPPL दोलोआ जेरैबायदि खामानि मावगासिनो दङ रायजो राजानि फोथायनायनिफ्राय बिदाय मोननो थांगासिनो दं। अदेबानि रायजो राजाया जेरैबायदि फोथायोमोन बेनिफ्राय बिदाय मोननो थांगासिनो दं आरो फैगौ खेबाव UPPL दोलोआ BTC दखल खालामनो जाहाथे सिमां नुवा होननानै गोख्रोङै बुंथियो। UPPL दोलो एंगारनाय मइनुल हकआ दोलो एंगारनायनि जाहोनफोरनि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि मुस्लिम माइनरिटिफोरा बिटिआरआव नैथि बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारि, नाथाय BTC बा भारतनि संबिधान मोनथायनिफ्राय नासयजानो गोनां जादों। BTCनि बिसायख'थिनि समाव बिसायख'थिनि नोजोराव रोखा लिरनाय दंखायोमोन बिटिआरनि मोनजि महकुमानि सिङाव जेराव माइनरिटि ओनसोल दं बेफोराव माइनरिटि गेस्ट हाउस बानायनाय जागोन होननानै, नाथाय दिनैसिमबो मोनसेबो गैया। मुस्लिमफोरनिफ्राय सासेबो नमिनेटेड MCLAबो गैया आरो माइनरिटि डेभेलपमेन्ट बर्डनि चेयारमेनबो होआखै। बेनि अनगायैबो बिथांमोनहा होस्रांनायनि बेलायावबो जेरैबायदि खामानि मावदों, जेरावनाखि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगां जायफोर BTCआव थादों बिथांमोनहा BTCनिनो थागिबि आरो होस्रांनाय जानाय नङा होननानै बुंथिदोंमोन। सोरखारनि आयेन बायदियैबो हाग्रा ओनसोलाव थानाय आरो सोरखारनि हायाव थानायखौ होस्राङोबा होस्रांनायनि सिगां थानायनि राहा खालामनानै होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि राहा खालामनानै होनांगौ, नाथाय थोंजोङै होस्रांनो थाखायसो बिथांमोनहा नटिस हरदों होननानै बुंथिदों। आरो UPPLआ जि खामानि मावगासिनो दङ रायजो राजानि फोथायनायनिफ्राय बिदाय मोननो थांगासिनो दङ होननानै बुंथियो बिथाङा। आरो फैगौ खेबाव BTC दखल खालामनो UPPL दोलोआ जाहाथे जेबो सिमां नुवा बेनि थाखायबो बुंथियो। आरो MP बिसायख'थियावबो UPPL दोलोआ मोजां फिथाइ खालामनो हानाय नङा, मानोना बेरेखा दोलोफोर कंग्रेस, तृणमूल, आप आरो BPF दोलोआ गोख्रों जाबोगासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि UPPL दोलोआव थानानै रायजो राजानि जेंनानि सायाव खोथा बुंनो हाया। UPPLआ ओरैबायदि मोनसे दोलो जाय दोलोआ नागपुरनि RSSनि हान्जानि आखायावसो बिटिआरनि गासैबो हारिखौ बन्दकआव दोननो ओंखारदों, जायनि थाखाय UPPL दोलोखौ एंगारदों होननानै बुंथियो। लोगोसे बुंथिबावोदि बिथांमोनहा तेजपुर, गुवाहाटी आरो डिब्रुगड़नि सुबुंफोरनि गेजेरजों BTCखौ सालायनो नाजादों। तेजपुर, गुवाहाटी, डिब्रुगड़नि अनगायैबो दिल्लीनि आरो गुबुन बायजोनि थिखादारफोरासो बिटिआरनि मोजां थिखाखौ मावगासिनो दं, नाथाय ओनसोलनि सुबुंफोरा जेबो मोजां थिखा मोनाखै। ओनसोलनि सुबुंफोरखौ उदैयाव गामसा खानानै गावसोरनि मोखां फारसे नायहोनायनिल' मोनसे थासारि खालामदों। जुदि प्रमद बर'आ BTCआव फैबावो अब्ला BTCनि माखासे धोन सम्पथिखौ जानो हागौ नागपुर आरो माखासे फालांगिरिनि आखायाव फानबावगोन, जायखौ रायजो राजाफ्रा माब्लाबाबो गनायनो हाया होननानै बुंथियो UPPLनि बारग' लोगो आफादगिरि मइनुल हकआ। 400निबो गोबां मटरसाइकेल खामनानै सेवहांगार। TVS श'रुमाव अर नांनायजों गं 400निफ्राय 500सो मटरसाइकेला खामनानै सेवहांगार जादों, जाय दुखुनांथाव। अन्ध्र प्रदेशनि विजयावादानि KP नोगोराव थानाय TVS श'रुमाव जादों बे जाथाया। अर खोमोरग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्ला अर खोमोरग्रा बिफाना जाथायथिलियाव नुजाथिफैदोंमोन अब्ला TVS श'रुमाव जेरैथिंबो उखुन्दै खुग्लुंनाय आरो ब्लाव अर जोंनायमोन। आरो अर जोंनायखौ खोमोरनो थाखाय खमैबो 1.25 घन्टा लादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि TVS श'रुमाव गासै फ्राय 1000सो गोदान मटरसाइकेलफोर दंमोन। 1000नि मादाव 400निफ्राय 500सो मटरसाइकेलफोरानो खामनानै सेवहांगार जादों। नाथाय अरा माबोरै जोंग्रोनाय बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बेखौ मिथिनो थाखाय संदाननाया जागासिनो दं। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननायनि उनाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिफैदों आरो नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों।
दासान्दि गोबां अखा हानायनि थाखाय भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां दैबाना आरो गिदिर गिदिर हा गिसिगानाय जाथायफोर जादों। हिमाचल प्रदेशआवबो गोबां अखा आरो गिदिर गिदिर हा गिसिगानाय जादों। दासिम गासै 238 सुबुंनि जिउ खहा जाबाय, जेराव बे दानावनो 120 सुबुंनि जिउ खहा जाबाय। गासै 709 लामाफोरखौ बन्द खालामनानै दोननो गोनां जादों आरो गोबां गारि मटरफ्रानो लामा सामायाव नांथानानै थानो गोनां जादों। हिमाचल प्रदेशनि कांगड़ा, कुल्लू, मंडी, शिमला, सोलन आरो सिरमौर जिल्लाफ्राव रेड एलार्ट फोसावनाय जाबाय। हिमाचल प्रदेशनि कुल्लू जिल्लायाव गंस्नि गेदेर बिल्डिंफोरा बायग्रुबदों। हा गिसिगानायनि थाखायनो गेदेर गंस्नि बिल्डिंफोरा बायग्रुबदों आरो हा गिसिगानायनि थाखायनो थांनाय बुधबार सानखालिनो हिमाचल प्रदेशआव गासै 12 सुबुङा थैनो गोनां जादों। हिमाचल प्रदेशनि शिमला, मंडी आरो सोलन जिल्लाफ्राव गोबां अखा, दैबाना आरो हा गिसिगानाय जाथाय जानायनि थाखाय साननैनि थाखाय गासैबो स्कुल आरो कलेजफोरखौबो बन्द फोसावदों सोरखारा। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।